बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बाख्नायजाथाव हाबा। बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड फेस्टिभेल खुंनो थाखाय गेदेर बिथांखि लादों। गुबै आयदाखौ लानानै जोङो दिनै बेयाव सावरायदों। बे जाबाय जे फैबाय थानाय नभेम्बर दाननि 15 आरो 16 बे साननैनि मोनसे हाबाफारि भारतनि नेशनेल केपिटेल गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड फेस्टिभेल, बड'लेण्ड महोत्सव गोदान दिल्ली बे बिमुंजों जोङो बेयाव साननैनि मेहेरगोनां आरो ओंथि गोनां हाबाफारि जोङो लानो थाखाय थांखि आजावदों। नंगौ, गुबुन गुबुन जायगाफोरनि खना खनलायाव थानाय बर' हारिनि सुबुंफोरखौ खौसे लाबोनो थाखाय आरो बर' हारिखौ गोजौ फारसे जौगालांहोनांगौनि थाखाय बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जथाय फैगौ नभेम्बर दाननि 15 आरो 16 खालाराव गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड फेस्टिभेल खुंफुंनो थाखाय मोनसे गेदेर बिथांखि लादों। थारैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि सिमांखौ मोगथां महराव लाबोनो थाखाय बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों नाजागासिनो दं। बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा नेशनेल केपिटेलाव बर' हारिनि सिनायथि, खौसेथि, हारिमु आरो राव जारिमिनफोरखौ गायसननांगौनि थांखिजों बे बड'लेण्ड फेस्टिभेलखौ खुंफुंनो थाखाय थांखि लादों। थारैनो बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो बर' हारिनि सुबुंफोरखौ खौसे लाबोनायनि आरो बर'नि राव, हारिमु, जारिमिनफोरखौ गायसननायनि थांखिजों बड'लेण्ड फेस्टिभेल खुंफुंनो थांखि लानाया जोबोरैनो बाख्नायजाथाव। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव जोंनि बर' थुनलाइ आफाद, लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद मोनथाम आफादजों जथायै जों बेयाव मोनसे गोनां आयदा आरो एजेन्डाखौ लानानै जोङो गुवारै आरो गोथौयै सावरायो। बे सावरायनायाव राज्यो सभानि मानगोनां MP रोनगोरा नार्जारि बिथाङाबो बाहागो लादों। जोंजों लोगोसे दङ बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सार, गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारि आदा बिथां, जोंहा हारिमु आफादनि आफादगिरि बिजय नेलसन दैमारि आरो गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारी, एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरो गासै बेयाव बाहागो लानाय गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि बिथांमोन। मोनसे गुबै आयदाखौ लानानै जोङो दिनै बेयाव सावरायदों। बे जाबाय जे फैबाय थानाय नभेम्बर दाननि 15 आरो 16 बे साननैनि मोनसे हाबाफारि भारतनि नेशनेल केपिटेल गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड फेस्टिभेल, बड'लेण्ड महोत्सव गोदान दिल्ली बे बिमुंजों जोङो बेयाव साननैनि मेहेरगोनां आरो ओंथि गोनां हाबाफारि जोङो लानो थाखाय थांखि आजावदों। गोबां लेभेलाव जों कनसालटेसन खालामबाय, गुबुन गुबुन जोंनि मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनजोंबो जों कनसालटेसन खालामदों। जाहोना जाबाय जे बे साननैनि हाबाफारियाव भारताव थानाय, आसामाव थानाय आरो सा सानजा भारताव थानाय, आसामनि अनगायैबो वेस्ट बेंगल, मेघालय, नागालेण्ड बा त्रिपुरा आरो भारतनि बाहेरायाव बांलादेशआव, नेपालाव, मेसे बे गासैबो बर' ग्रुपनि बा बर' मुल्य आरो गुबैयै बर' बे गासैखौबो मोनसे आमब्रेलायाव लाबोनानै जोङो नेशनेल केपिटेलाव बर' हारिनि आइडेन्टिटि, बर' हारिनि जोंनि इउनिटि, खौसेथि, बर'नि जि मोनसे कालचार आरो जोंनि जि राव, लेंगुवेज, जोंनि हिस्ट्रिखौ जोङो बेयाव एस्टाब्लिश खालामनो थाखाय अलरेडि गासैबो बिथिङाव जोङो एस्टाब्लिश